हालाव अनजाग्राफोर सम बोथोर बायदियै आरो दिनैबो फैलायबाय लोगोनि हाबा जानो सुरेम आरो मिन्थिना मा बेनो आरो नै बिसोरना टाइमिं जाबाय बायदि hey जाबाय दे लोगोफोर आङो हारसिङै जिरायबाय हारसिंनो नै रेडि जाबाय जानो हा मोजां मोनबाय ओरैबायदि जानायसै आन्दानिहा आं बिदिब्ला जाखां लोंखां बे जाबाय हटेलमोन मेंबाय लोमजाबो गोदोजोंहाय खनथाम जाबाय आरो माबा दंबावलायनो सिङाव गाबोनबो दंबावो लाथाराव फैसा लाखासै दाना ज' एबाराव जोबखांसै औ थांगोन मावग्राफ्रा बिसिबांसो मावाथ' मावले दानिया आजिखालि मावखाया मावले जायो थाङो दा मेङोबो नाจันหนักแหละ